आङो फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादनि बानजायनायाव जे 74थि बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सान थामहिनबा जोनोम सान लोगोसेयैनो बड'लेण्ड एकाडेमिनि 12थि गायसननाय सान थामहिनबा जोनोम सान बे सानखौ जोङो मोनसे गाजा गोमजा हाबाफारि लानानै जों दिनै बड'लेण्ड एकाडेमिया खुंफुंदों। आरो बे खुंफुंनाय हाबाफारियाव जोंहा एसे सिगाङावहाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि जोंहा फिरफिला लोगोसे बड'लेण्ड एकाडेमिनि जे फिरफिला बेखौ जों एसे सिगाङाव जों बिरहोखांबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि 74थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान आरो 12थि बड'लेण्ड एकाडेमिनि जोनोम सान बेजों लोब्बा लाखिनानै जों केक हानाय जे हाबाफारि बेखौ जों मावफुंबाय। दा बे मावफुंनायनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानदोंदि जे जोंहा बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइयाव जोनोम मोननानै दिनै फैयै फैयै 74 बोसोर बियो आगान होफैबाय। बे 74 बोसोर आगान होनायनि गेजेरजों जों दिनैहाय बुंनांगोन जे जोंनि बर' थुनलाइ आफादनि गोख्रों नाजानायावनो थांनाय समावहाय रमान हांखोनि सोमावसारनाय जादोंमोन। थांनाय समाव बेबायदिनो गोबां बायदि बायदि जेंना जेंनाफोरखौ लानानै सोमावसारनाय जादों। आरो बेबायदिनो सोमावसारनायनि गेजेरजोंसो दिनै बर' थुनलाइ आफादनि नाजानायनि गेजेरजों दिनै बर' हारियाव जे 1963 मायथाइयाव गुदि फरायसालियाव बेखौ बिजों महरै जोङो मोननो हादों। आरो दिनैहाय जोङो गोजौ फरायसालियाव गोजौसिन गेजेर फरायसालियाव फरायसालिमायाव बुहुम फरायसालिमायाव जोंनि बर' रावखौ जोङो बिजों महरै जों मोननो हाबाय। बे जोंनि थाखाय खोब देरगाथावना होननानै जों बुंनांगोन। आरो जोंहा थांनाय 2003 मायथाइयाव जे जोंहा बिटिसि गोरोबथा जादोंमोन। बे बिटिसि गोरोबथा जानायनि गेजेरजों जोंहा बर' रावा 8थि फारिलाइयाव सोसनजादों। बेबायदि मोनसे दावहानि गेजेरजों बेबायदि जुजिनायनि गेजेरजों दिनै बर' थुनलाइ आफादा बेबायदि मानदान्नो सफैनो हादों। आरो बिनिखायनो आङो बै समाव जायफ्रा दिनै बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होदोंमोन बै गेदेमा बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खुलुमनाय आं जासिगोन। आरो बिथांमोनहा सोरगोआव जाहाथे मोजाङै थाहैनो हायो, इसोरा बिथांमोनखौ जाहाथे जायगा होयो बेखौ आं मिजिं खालामदों। आरो जाय गेदेमा सुबुंफ्रा बर' थुनलाइ आफादाव खामानि मावनानै दासिमबो गोथाङै दङ बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खुलुमनाय जासिगोन। आरो जाय गेदेमा सुबुंफ्रा दिनैहाय बर' थुनलाइ आफादाव बिबान लानानै खामानि मावगासिनो दङ बै गेदेमा सुबुंमोननोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर आं जासिगोन। आरो फैबाय थानाय समाव बर' थुनलाइ आफादखौ बुहुमाव गेरेमसा खालामनांगौनि थाखाय, बर' रावखौ बुहुमाव गेरेमसा खालामनांगौनि थाखाय आरो बर' हारिखौ बुहुमाव गेदेमा हारि दानांगौनि थाखाय बिथांमोनहा जेब्लाबो नांथाब नाजानायनि गेजेरजों खामानि मावगोन आं बेखौ गिबियाव मिजिं खालामबाय। आरोबाव जोंहा थांनाय 2014 मायथाइयाव जोंनि खुंग्रिं ओनसोलाव जोङो बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि जों गायसननो हादों। बे बड'लेण्ड एकाडेमि फरायसालिखौ नैबे जोंनि गोग्लैसोनाय ओनसोलाव बर' बिजोंजों फरायनानै जाहाथे बे ओनसोलनिफ्राय जोङो सुबुं धोन आरजिनाय बे थांखि आरो नोजोरखौ लानानै जों गायसनदों। आरो गायसननायनि गेजेरजों दिनैहाय जोङो बेबायदि मोनसे थासारि जों सोरजिनो हाबाय। थांनाय समाव जायफ्रा दिनै मेट्रिक आनजाद होबाय बे फरायसाफोरा दिनै निस्सय जोंनि बड'लेण्ड एकाडेमिखौ मुंदांखा खालामनो हादों आं बेखौ मिजिं खालामो। आरो जाय फरायसाफोरा दिनै फैबाय थानाय समाव गावनि थांखिखौ होसोनानै बे फरायसालियाव फरायनानै गावखौ गावनि आथिङाव गसंथानो थाखाय जेरैबाबो नांथाब नाजानायनि गेजेरजों मोनफा मोनफा गिदिर थांखिनि गेजेरजों गावखौ दाफुंनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। दा बेनिखायनो फैबाय थानाय समाव जोङो बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय जोङो डक्टर, इन्जिनियार, प्रफेसार, लेक्सारार, IAS अफिसार, IPS अफिसार बायदि बायदि सुबुं धोन आरजिनो हागोन आं बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय फोथायनाय लाखिगोन।